जिल्ला एबसुजों थांनाय बे आनजादाव थाखो 6, थाखो 7 आरो थाखो 8 मोनथाम थाखोजों गासै 1831 फरायसाया आर'जलाइ गथायदोंमोन। बेनिनो थाखो 6 आव 637, थाखो 7 आव 582, थाखो 8 आव 473, गासै 1692 फरायसाया आनजादाव जिरायदों। दा बे आनजादनि फिथाइखौ जोङो दिनै थामहिनबा डिसेम्बर दाननि 11 खालाराव जों फोसावनो थाखाय थांखि लाबाय। दा थिग बेबायदिनो जोङो बे आनजादनि फिथाइ फोसावनायाव जों बेखौ फोसावनो नागिरदों दि जे तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे आनजादाव टप 3 जोङो सायख'दों। दा थाखो 6 आवबो टप 3 थागोन, थाखो 7 आवबो टप 3 आरो थाखो 8 आवबो मोनथामबो थाखोआव जोङो साथामै टप 3 जोङो सायख'नानै जोङो बिथांमोननो माने रां बान्था लोगोसेनो बिथांमोनखौ जोङो बरायनायनि जि हाबाफारि जोङो लादों। दा बे टप 3 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरनि फारिलाइखौ आङो बे समाव फरायथिनानै होनो आखायाव लादों। दा थाखो 6 निफ्राय रल नं 453 फरायसानि मुं मिजिंसा बर' फरायसालि फुंबिलि सोलोंसालि दखरा दारखुसि। दा जोंनि गासै मार्कआ 150, बिनिनो इंलिसाव 18, मेथ्सआव 11, जेनेरेल साइन्सआव 24 आरो ससियेल साइन्सआव 26 आरो जिकेआव 25, गासै 114 जौखोन्दो 76 जौखोन्दो लानानै सेथि मासि आवग्रिनो हादों। नैथि मासिखौ आवग्रिदों रल नं 545 मुङा हायना रानि सरगियारि फरायसालि हिरिम्बा गेजेर फरायसालि तामुलपुर। बिथाङा गासै 105 70 जौखोन्दो बिथाङा मोननो हादों। थामथि मासिखौ आवग्रिनो हादों रल नं 140 फरायसानि मुं लाइमोन बसुमतारी फरायसालि खाथरबारि गोजौ फरायसालि दखरा नाग्रिजुलि। बिथाङाबो 103 गासै नम्बर मोननो हादों। आरो
68.67 जौखोन्दो बिथाङा मोननो हादों। दा थाखो 7नि जे टप 3 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरनि मुं फारिलाइखौ आं बे समाव फरायथिनो आवगायदों। सेथि मासिखौ आवग्रिनो हादों दिजिता बर' इउएन एकाडेमि कुमारिकाटानिफ्राय। बिथाङा गासै 121 नाम्बार मोनदों, जौखोन्दो 80.67। नैथि मासिखौ आवग्रिनो हादों जामुनि बर' इउएन एकाडेमि कुमारिकाटानिफ्राय। बिथाङाबो 118 नाम्बार लानानै 78.67 जौखोन्दो बिथाङा मोनदों। थामथि मासिखौ आवग्रिनो हादों बजिता स्वर्गियारि फुंबिलि सोलोंसालि दारकुसि दख'रानिफ्राय। बिथाङा गासै 105 जौखोन्दो 70 जौखोन्दो बिथाङा मोनदों। आङो दायो थाखो 8नि थामथि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरनि फारिलाइखौ फरायथिनो आवगायदों। दा गिबि सेथि मासिखौ आवग्रिदों दैदेन सना स्वर्गियारि हिरिम्बा गेजेर फरायसालि तामुलपुरनिफ्राय। बिथाङा गासै 112 नाम्बार मोनदों, जौखोन्दो 74.67। आरो नैथि मासिखौ आवग्रिदों 431 रल नाम्बार बिदिनाथ बर' फरायसालि जेएनडि मिलन गोजौ फरायसालि तामुलपुर। बिथाङा गासै 99 जौखोन्दो हिसाबै 66 मोननो हादों। थामथि मासिखौ आवग्रिदों मुकेश बर' बिएन एकाडेमि गान्धीबारि तामुलपुरनिफ्राय। गासै 98 नाम्बार बिथाङा मोननो हादों, जौखोन्दो 65.33। दा गासै मोनफ्रोमबो थाखोनिफ्राय साथाम जोङो टप 3 मासि आवग्रिनो हानाय फारिलाइखौ फरायथिनाय जाबाय। दा जाय बिथांमोना टप 3 मासि आवग्रिनो हाबाय, दा बिथांमोनखौ तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नैथि बोसोरसालिया जथुमा बेयो डिसेम्बर दाननि 19, 20 आरो 21 खालाराव जानो थांगासिनो दङ। दा बेनिनो 20 खालार बे खालाराव बिथांमोनखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि जोङो लादों। दा बै दिनखालिनो बिथांमोनखौ जोङो मान बिलाइ लोगोसेनो बिथांमोननो रां बान्थाबो फार्स्ट टपनो 10,000 आरो सेकेन्ड टपनो 7,000 आरो थार्ड टपनो थामथि मासि आवग्रिनायनो जोङो 5,000 रां बान्था होनानै जों बिथांमोनखौ बरायगोन।